Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय अरुणोदय आसनियाव मुं थानाय साफ्रोम मोनगिरि बिथांमोननिसिम गोजोनथाव खौरां जायफोरा अरुणोदय आसनियाव फाइनेल लिस्टआव नाम दङमोन बिदिब्ला बिथांमोननो जुन आरो जुलाइनि रांखौ सरकारथिंजायनिफ्राय सोनानै होनाय जाबाय नोंथांमोना जुदि चेक खालामाखैब्ला गावनि एकाउन्टआव चेक खालामनानै नायनो हागोन नङाब्ला मबाइल SMS नि गेजेरजों खौरांखौ नोंथांमोना मोनबाय जानांगौ बिदिब्ला माबोरै नोंथांमोना बेनि नाम लिस्टखौ नायो माबोरै चेक खालामो बेफोर गासैखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय था आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे आसामाव दासिम 10,74,767 सुबुङा अरुणोदय आसनि रांखौ मोनगासिनो दङ आरो बे जुन आरो जुलाइनि रांखौ थांनाय 4 जुलाइ थामहिनबा मैयानि सानाव साफ्रोमबो मोनगिरि बिथांमोननो सोनानै होनाय जाबाय जायफोरा अरुणोदयआव नाम दङ बिथांमोना SMS नि गेजेरजों खौरांखौ मोनबाय जानांगौ आरो जायफोरा सिगाङाव नाम दंखायो मोनबाय थायो नाथाय SMS आव नुवा अब्ला एकाउन्टआव चेक खालामनानै नायनो नाथाय बे बाराव गोबां गोदान सुबुंनि नाम सोनाय जादों बेखायनो नोंथांमोना बेवहाय नोंथांनि नाम दंना गैया खनसे चेक खालामनानै नायनो हागोन मबाइलजोंनो माबोरै चेक खालामो आं सिगाङावबो नोंथांमोननो फोरमायखांबायमोन बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय जेब्ला अरुणोदय आसनिनि पर्टेलाव फैगोन अब्ला नोंथांमोना एसे गाहायाव फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन भिउ स्टेटास नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन आसामनि गासैबो जिल्लाफोरानो बेवहाय ओंखारनानै फैगोन नोंथांमोना दानिया नोंथांनि बबे जिल्लाखौ नायनो नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बेबायदिनो नोंथांनि जिल्लानि गासै नामफोरा बेवहाय ओंखारनानै फैगोन आरो जुदि बेवहाय नोंथांनि नामा गैयाब्ला नोंथाङा बेवहाय पेज नाम्बारखौ सोलायनानैबो नोंथाङा नोंथांनि नामखौ चेक खालामनानै लानो हागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो